बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि गासै माहारियारि आफादनि जथायै बानजायनायाव रंजालि बैसागु खाम सिफुं आरो सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा फोरोंथाइ होनाया दिनै थुंगेबाय। 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै 12 एप्रिलसिम दिनै हाबाफारिखौनो 12 साननि थाखाय फोरोंथाइ मावबादाखौ होनाय जायो। दिनैनि जोबथा हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी। हाबाफारियावनो बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि लोगो आफादगिरि भारती हाज'वारी, सिमेन्ट दख'रा आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि कुसुम बसुमतारी, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि शैलेन्द्र बर', सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि समराजा बसुमतारी, सिमेन्ट दख'रा बारग' इन्दिबि आफादनि आफादगिरि प्रदीप कुमार बर', सानजा सानजारि खौसेथि आफादनि गाहाय नेहाथारि सनाराम सरगयारी, सानजा सानजारि खौसेथि आफादनि आफादगिरि जितेन बर' आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दोमैलु बसुमतारी, गाहाय नेहाथारि रिंखां बर' आरो सिमेन्ट दख'रानि गासै मावथिफारिया बिथांमोना बाहागो लायो। सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा जथायै 12 साननि जा मोनसे बैसागुनि दामनाय मावबादा हाबाफारि, बे हाबाफारिनि दिनै फोजोबनाय सान। बे फोजोबनाय सानाव दान्दिसे फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय फारि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, सानजा सानजारि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, सिमेन्ट दख'रा प्राइमारि एक्सएनडिएफनि फराम, जों जथायै जा मोनसे 12 साननि बैसागु मावबादा फोरोंदोंमोन, बियो जोबोद गोजोनथावना जादों। आरो बेयाव जोङो फोरोंगिरि हिसाबै क'क्राझार जिल्लानि हायेन बसुमतारी मानगोनां फोरोंगुरु सारा फोरोंफैदों। दा बेयाव जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे हौवासा हिन्जावसा खाम सिफुं सेरजा 187 सा बाहागो लादोंमोन। दा दिनै बे 12 साननि गेजेराव जा मोनसे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय सोलोंसा फैदों, बे जोबोद गोजोनथावना। आरो उन समावबो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जाखांफुनाय लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे बिदि हारिमुखौ सिङाव लांफाबाय थागोन, बेखौ मिजिंथिदों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। दख'राफोरा उनावहाय बिदिनो खौसे खामानि मावगोन, बेखौ मिजिंथिदों। आरो फैगौ गोदान बोसोर बैसागो बोथोरनि गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिबाय आरो गोदान बोसोरखौ बयबो ज' ज'यै मोजाङै बरायो, बेखौ आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। सोलोंगिरिफ्रा गोबां खमायलांनायखौ नुनो मोन्दों, बिनि सायाव मा फोरमायगोन? सोलोंसाफोरा गिबि समाव बाहागो लादोंमोन, नाथाय माखासे एंगारनो हायैनि जाहोनाव माखासे सोलोंसाफोरा खमायदों जानो हागौ। जाहाथे बिसोरो उनावहाय बिदि जाया। मानोना जिखिनि रोंनाय, बे रोंनायखौ सोलोंनो गोनाङाव नोङो खस्थ' खालामनांगोन। खस्थ' खालामबासो बिनि फिथाइखौ मोनगोन। ओरैनो सा साज्राङै नाजायोबा बे मालाबाबो जाफुंसार जानाय नङा। बेखायनो आंनि खावलायनाय, जाहाथे उन समाव जोंनि सोलोंसाफ्रा जाहाथे बेबायदि खालामा, गिबिनिफ्राय जोबजासिम सोलोंथाइ लागोन, बेखौ मिजिंथियो। फरायसा लाइमोनफोरा बेबायदि हाबाफारिखौ मोजाङै सोलोंनो हायोब्ला इयुन समाव मा मुलाम्फा जागोन? जोंनि लाइमोनफोरा बे माखासे जोंनि हारिमुनि आयदाफोरखौ सोलोंना लानो हायोबा, जोंनि बर' हारिनि थांना थानायाव, बर' हारिखौ बुहुमाव गोसारहोनायाव जोंनि मोनसे बे सिनायथि। मोनसे हारिया थांना थानोबा बेनि राव थुनलाइ हारिमु थानांगौ। बेखौ इयुन जोलैया जाहाथे आवगायलांबाय थागोन आरो जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनगोन, बेखौ मिजिंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खौरां नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोबाय। दिनै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जोंनि बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं सेरजा 12 साननि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा, बे मावबादायाव फैयै फैयै दिनै जोबथि हाबाफारि, बे हाबाफारियाव दिनै जानानै थांबाय। बे समाव जोङो जोबथि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि
मानगोनां लकेन बसुमतारी बिथां लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां भारती हाज'वारी बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जों हांख्रायनानै लाबोजानाय 12 साननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मावबादानि दामजु फोरोंगिरि मानगोनां मुस्रि हायेन बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा बेन्दोङाव थानाय गासै बर'नि माहारियारि आफादफोरनि जथायै बानजायनायाव 12 दिननि फोरोंथाय मावबादा बे मावबादायाव बाहागो लानो हानाय जोंनि सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै जोंनि बर' गामिफोरनि माखासे बाहागो लागिरि सोलोंगिरि बिथांमोन बे समाव जों बेखौनो बुंनो सानदों दिनै 1 अक्ट'निफ्राय जागायनानै 12 एप्रिलसिम जाय फरायसा सोलोंसा बिथांमोना दिनै बाहागो लानानै नैबे जोंनि जाथुनाखि दामजु खाम सिफुं सेरजा बेखौ सोलोंनानै दिनै जोबथिसिम सोलोंनो हाबाय बिथांमोना फैबाय थानाय समावहाय जाथुनाखि दिनै फोरोंथाय होनाय समावल' बेखौ दामनानै थाया फोरोंथाय होनायनि उनावबो बिथांमोना गावनि दामनायखौ जाहाथे गोजोर खालामनो हायो गोरों मोनसे गावखौ जिउ खुंनो थाखाय हायो बेनि थाखाय बिथांमोना गावनि न'आव थानानैब्लाबो जाथुनाखि सोलोंफैबाय बै सोलोंनायखौ प्रेक्टिस हिसाबै बिथांमोना सानफ्रोमबो सोलोंबाय थानांगोन दामनो सोलोंनांगोन बेखौ जोङो दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय लोगोसे जोंनि दख'रा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि जा जोंनि थांखि आरो नोजोर बे थांखियारि नोजोरा जे दिनै फेलें जानानै थाङा जाय बिथांखौ लाबोनानै जों दिनै फोरोंथाय होफैबाय बै फोरोंथायनि होलांनाय माखासे समफोरा ओरैनो थाङा फैबाय थानाय समाव जोंनि सोलोंसा बिथांमोना बे फोरोंनायखौ गोसोआव लानानै जाय थांखि आरो नोजोरजों हमजोबनानै इयुन जोलैनि थाखाय इयुननि थाखाय जोंनि बर' माहारिनि थाखाय हारिमुखौ फोथांना लाखिनो हायो बेखौ जों दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय 12 साननि मावबादायाव फोरोंफैनानै नोंथाङा माबायदि मोनदों? दिनै आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों नैबे सिमेन्टसापुरि हालामाव आं गिबि खेब खाम सिफुं सेरजा बेनि फोरोंगिरि महरै आं फोरोंनो फैदों आरो आं बेखौनो बुंनांगोन दि जे नैबेहाय माखासे हारिमु लेभेलाव जोबोद खाथि सोमोन्दो थानाय माखासे सुबुंफोर दं आरो बाहाय आं मिथिनाय बायदिब्ला गोदोनिफ्रायनो बे सिमेन्टसापुरि एरियायाव हारिमुजों जोबोद सोमोन्दो लानानै बेफोरबायदि मावबादा हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो बिथांमोना जे आंखौ बाहाय फोरोंगिरि हिसाबै लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बेखौनो फोरोंनो मोननानै आरो आंनि जा रोंगौथि आं जा एसे रोंदों बेखौनो बे एरियायाव फोरोंनो मोननानै आरो आंनि रोंगौथिखौ गालांनो बा इयुन जेनेरेसननो फोरोंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।